खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ULB नि साथाम सोद्रोमा हमनो हादों होननानै फोरमायथिदों क'क्राझारनि एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसर बिथाङा मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों सुरजित सिंह पानेसरा हमजानाय साथामनि मुङा फारियै आनन्द नार्जारी साजाराम ब्रह्म आरो दैदेन ब्रह्म एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसरा फोरमायथिनाय बायदिब्ला दैदेन ब्रह्मखौ गावनि न'निफ्रायनो हमनो हादों आरो बिथांनि न'आव सिग्रोमनायाव केमफ्लेज ड्रेस एबा हाग्रायाव थाखोमानायाव गानग्रा खसाब मोननो हादों होननानै फोरमायथिदों सुरजित सिंह पानेसरा फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सान सिगां ULB आफादनिफ्राय ओंखारनाय भिडिअ जेराव आफाद जोनोम जानायनि खौरां फोसावदोंमोन आरो बिटिआरनि मोनब्रै जिल्लाजों लोगोसे आसामाव बम बेरहोनायनि खोथा फोसावदोंमोन बे भिडिअआ रङिया बाक्सा सिमा फाथारकुवारनिफ्राय ओंखारदोंमोन आरो बे भिडिअआव दैदेन ब्रह्मजों लोगोसे गासै 7 दंमोन बेनि मादाव प्राणजित बसुमतारी धुबुरी ब्रह्म फुंखा ब्रह्म आरो गुबुन सासे प्राणजित बसुमतारीखौ ULB नि कामान्डार इन चीफ होननानै फोरमायथिदों आरो बिथाङा गसाइगावनि आरो बिथांनि हेंथायै 10 केस दङ बेनि मादाव मानसि लांखारनाय आरो मानसि बुथारनाय केस होननानै फोरमायथिदों क'क्राझारनि एडिशनेल एसपि बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआरनि मोनब्रै जिल्लानिफ्राय गासै 14 ULB नि सोद्रोमाफोरखौ सिनायनो हाबाय होननानै फोरमायथिदों लोगोसे बुंथिबावोदि जेब्लासिम बिथांमोनखौ हमनो हाया अब्लासिम अपारेशना सोलिबाय थागोन होननानै बिटिसि सोरखारनि मोनसे गेदेर देरहासारनाय मैया मुलुगनां गान्दा सानाव रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलाव जिब-जुनार सिखारि खालामग्रा 57 सिखारिफोरा हाथियार गथायदों रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलाव जिब-जुनार सिखारि खालामनानै नखर बेंबोनाय गासै 57आ हाथियारजों लोगोसे मैगं मैदेर हाथाय बायदि बायदि बेसेन गोसा सम्पदफोरखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मैया गथायनानै होदों आरो हाथियार गथायनायफोरनो 50,000 रांनि चेक गथायदों बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा लोगोसे 1,20,000 रांनि IVS बिथांखि होनाय जागोन आरो नखराव आइजोफोरनो सि दानाय लुनायनि राहा खालामनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बेनिखायनो जिब-जुनार सिखारि खालामग्रानि अनगायैबो जेसेबां दंफां-लाइफां दानग्रा दङ बिथांमोनखौबो गावसोरनि आइजें-आइलाफोरखौ गथायनानै होफैनो थाखाय खावलायदों मुख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' हाग्रा बिफाननि EM बिआर फेरेंगा EM अरुप कुमार दे आरो माखासे बिबानाव थानाय बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव मुलुगनां गान्दा सानखौ फालिनानै सिखारिफोरा हाथियार गथायनायनि अनगायैबो आसाम सरकाराबो हमनानै मोननाय 2,479 गान्दा गंखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सावनानै सेवहांगार खालामदों बे सावनाय हाबाफारिया बकाखादाव खुंजादों बे हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मन्त्रि अतुल बरा मन्त्रि केशव महन्त मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म मन्त्रि परिमल शुक्ला बायद्य आरो माखासे मन्त्रि आरो मावख'गिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गं 2,479 गान्दा गंखौ सावगारनायनि अनगायैबो गं 94 गान्दा गंखौ काजिरङा नेशनेल पार्कआव बानायनो गोनां मिउजियामाव सोलोंथाइ बिथिंनि थाखाय दोननाय जागोन आरो गं 29 गान्दा गंफोरखौ सोलिबाय थानाय कर्ट केसनि थाखाय दोननाय जागोन होननानै फोरमायथिदों बाक्सा जिल्लायाव 14 हानि दालालिफोरखौ पुलिसा हमदों आसाम सरकारा रायजोआव बेंखनारि मावख'फोराव दालालिफोरखौ फोजोबस्रांनायनि हाबाफारि लानाय बायदियैनो बाक्सा जिल्लानि बेंखनारि मावखुलिनिफ्राय सिग्रोमनानै 14 हानि दालालिफोरखौ हमदों मसलपुर पुलिस थानानि एसपि नरेन सनवाल बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला जिल्लानि दैदेनगिरिनि गसराव जिल्लानि गासैबो रायजो बेंखनारि मावखुलियाव गोबां खामानिनि थाखाय रांजों सोमोन्दो लाखिनाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों खालामनो थाखाय बिथोन होदोंमोन बे बिथोन होनाय लेखायैनो बाक्सा जिल्लानिफ्राय 14 हानि दालालिफोरखौ हमनो हादों हमजानाय दालालिफोरनि मादाव माखासेनि मुङा राजा ब्रह्म रजत बर' प्रणब बर' जगत बैश्य बिरेन तालुकदार इस्माइल आली भुबेनेश्वर राभा मलसिं राभा बुलेन बसुमतारी किशोर दास ध्रुवज्योति दास कुशल बर' आरो फुलेन्द्र काटनियार ULB साजायनानै नंखायै एनकाउन्टार खालामनायनि सायाव 3 ADGPआ सावरायफैदों बे सावरायलायनायाव 3 ADGPजों लोगोसे बिटिसि सरकार आरो बारग' NDV RPS हान्जानि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ बे नायबिजिरनाया इम्पार्शियेल इनकुवेरि एबा रावनिबो जानानै खामानि मावनाय नङा होननानैबो खोथा होदों आरो दायनिगिरि मोनोब्ला आयेन बायदियै साजा होनाय जागोन होननानैबो खोथा होदों होननानै फोरमायथिदों बिथां प्रमद बर'आ
बेनि अनगायैबो बारग' एनडिबिफोरनि केस बोखारजानाय आरो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनाया बेसेबां आवगायखो बेनि सायावबो एडिजिपि बिथांमोनहा आपडेट होदों होननानै फोरमायथिदों। बेफोरनि अनगायैबो गोदानै हाथियार दैग्रा आफाद ULB जोनोम जानायनि सायाव बिथां प्रमद बर'आ बुंथियो दि हाथियार हमनानै हारिया जौगागोन ना जोबस्रांगोन बेखौ साननो नांगौ। बेनिखायनो ULBफोरा हाथियार हमनायखौ दोननानै समाज सिबिनाय खामानि मावफैनांगौ होननानै खावलायहरो। सोरनिबा थुखोनायाव हाथियार दैनानै हारिखौ फोजोबस्रांनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो ULBखौ खावलायहरो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे दासान्दि बिटिआरआव सोलिबाय थानाय थासारिनि थाखाय गोबां रायजो राजाफ्रानो प्रमद बर' बिथांनि सोरखारा फेलें जाबाय एबा फेल जाबाय बायदि बायदि बुंथिनायनि सायाव प्रमद बर'आ फिननाय होयोदि बे रावा गोदान नङा। जेब्ला एबसुआव थानाय समाव सोमावसारदोंमोन अब्ला बिपिएफआ मानो सोमावसारदों बुंदोंमोन, दा उल्था बिपिएफफोरानो सोमावसारहोगासिनो दङ होननानै फिननायखौ होयो बिथाङा। बेनि अनगायैबो माखासे रायजो राजाफ्रा नंखायै एनकाउन्टार खालामनायनि सायाव CBIनि नायबिजिरनाय जानांगौ होननानै दाबि खालामनायनि सायाव बिथां प्रमद बर'आ बुंथियोदि जुदि बे जाथायनि सायाव CBI नायबिजिरनाय जानांगौब्ला अब्ला NLFB ULB जोनोम जानायनि सायावबो CBI आरो NIAनि नायबिजिरनाय जानांगौ। नाथाय बेजों जेबो मुलाम्फा जानाय नङा। जोंनि बिदा फंबायफोरानो जेलाव थांगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो दासान्दि थासारिखौ लानानै प्रमद बर' बिथांखौ ससियेल मिडियाफोराव गोबां सुबुंफोरानो बायदि रावजों सोंखारिदों। बिनि सायाव बिथाङा बुंथियो दि सिगांनिफ्रायनो आं अदेबानि प्रमद बर'आ हारिनि थाखाय खामानि मावबोदों आरो माब्लाबा समाव हारिनि खामानि मावाखैब्ला सोंखारिनो गोनांथि गैलाया। आंनो बिबानखौ एंगारगोन एबा रिजाइन होगोन। आंहा राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया। बे फिननायखौ होयो बिथाङा। आसाम पुलिसनि स्पेसियेल DGP जिपि सिं बिथाङा बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियोदि एनकाउन्टारजों सानै सुबुंनि जिउ गोमानायनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार होबाय। जाय अर्डारनि गेजेरजों लवार आसाम डिभिजननि कमिशनार जयन नार्लिकार बिथांनो नायबिजिरनायनि बिबानखौ होदों। जयन नार्लिकार बिथांखौ बे एनकाउन्टार जानायनि सायाव नायबिजिरनानै 15 साननि गेजेरावनो इनकुवेरि रिपर्टखौ होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ बिथोन होदों। बेनि अनगायैबो आसाम पुलिसनि स्पेसियेल DGP बिथाङा बुंथिबावोदि ULB आफादाव सा 25 सोद्रोमाफोर हाबहैनायनि खौरां दङ। बे साननैसोनि गेजेराव माखासेखौ एरेस्ट खालामनायबो जाबाय आरो बिथांमोननि हेंथायै नांगौ बायदि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। BTC सोरखारा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनि सोद्रोमाफोरनो हाग्रा बिफानाव साख्रि होबाय। ULBनि मुङाव नंखायै पुलिसनि गुलिजों गावथारजानाय सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखा सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मुसाहारि आरो टिपकाय मंगलजरानि जनक कुमार ब्रह्मनि नखरनि सोद्रोमाफोरनो BTC सोरखारा मैया साख्रियाव थिसनथाइखौ होबाय। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेटआव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो अरुप कुमार दे सम्पक बिथांमोनहा जोंसार आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनि सोद्रोमाफोरनो हाग्रा बिफानाव केजुवेल वर्कार महरै थिसनलाइखौ गथायदों। इनायै एनकाउन्टार खालामजानाय जनक कुमार ब्रह्मनि बिदा सन्जीब कुमार ब्रह्मनो BTC सोरखारनिफ्राय साख्रिनि थिसनलाइखौ गथायदों। मख'नो गोनांदि जोंसार मुसाहारिनि नखरा जोंसार मुसाहारिनि श्राद्धनि उनावसो साख्रिनि थिसनलाइखौ आजावगोन होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। साख्रिनि थिसनलाइ होनायनि अनगायैबो श्राद्धनि मुङाव गंनैबो नखराव 1 लाख राङै अनसुंथाइ होनायनि खोथा बुंथियो BTCनि गाहाय पि बर' बिथाङा। इनायै एनकाउन्टार खालामजानाय गंनै नखरनि सोद्रोमाफोरनो साख्रि होनायखौ बयबो गोजोननाय फोरमायथिदों। नाथाय जायफोरा इनायै बर' फिसा सानैखौ एनकाउन्टार खालामनायाव आखाइ दङ बिसोरखौबो नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि मोनोब्ला आयेन बायदियै गोख्रों साजा आरो सम मथे साजा होनो थाखाय रायजो राजाफोरजों लोगोसे माखासे आफादफोरा दाबि खालामदों। जाहाथे उननि समाव आसाम पुलिसनि फाव फान्दायनायाव बर' फिसाफोरा जिउ खोमाबावनो गोनां जाया। COVID-19नि थासारिया सिगांनिफ्राय साबसिन जानायनि थाखाय थाखो 9, 11 आरो डिग्री सेकेन्ड इयारनि अफलाइन फोरोंथाय होनो थांखि लाबाय। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्रायनो सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखो 9, 11 आरो डिग्री सेकेन्ड इयारनि अफलाइन फोरोंथाय होनो थाखाय गनायथि होबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेनि थाखाय SOPखौ थाबैनो सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखो 10नि अफलाइन फोरोंथाय होनाय हाबाफारिया थांनाय 20 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनखादों। फरायसालि बेखेवनायनि अनगायैबो काजिरङा नेशनेल पार्कखौबो दावबायारिफोरनि थाखाय 1 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनानै होसिगोन। सिनेमा हल बेखेवनायनि सायाव थांखि लाथ'नाय जायाखै होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा।
दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव डिसि अफिसनि मोखाङाव 2 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। गुबैयै थांनाय 18 सेप्तेम्बराव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेका सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मुसाहारि आरो टिपकाय मंगलजरानि जनकुमार ब्रह्मखौ ULB साजायनानै नंखायै एनकाउन्टार खालामनायनि सायावनो थार बिजिरनाय नागिरनानै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे दाबि दैखांदों। जेरै सेथियाव दङ जाथायनि सायाव जुडिशियेल इनकुवेरि जानांगौ। माखासे समाव जुडिशियेल इनकुवेरिनि रिपर्टखौ सम मथे मोना, बेनिखायनो सम मथे रिपर्ट होनो थाखायबो खावलायदों। नैथियाव दङ गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जाहाथे फान्दायनानै एनकाउन्टार खालामजाबावा, बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होनो नांगोन, मानोना बेबायदि नंखायै एनकाउन्टार खालामनायजों थासारिया गोजोन गैयैसो जासिनो। थामथियाव दङ इनायै गावथारजानाय नखरनि सुबुंफोरनो आसाम सरकारा अनसुंथाइ होनो नांगोन। ब्रैथियाव दङ ULB आफादा फिन खेबसे सानफिननांगौ दि बे लामाजों थाङोब्ला जाफुंसारनायखौ मोनगोन ना मोना, मानोना बे समा हाथियारजों सोमावसारनायनि सम नङा होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायथिबावो दि जाथायनि सायाव गासैबो नायबिजिरनायनि उनाव आरो नखरनि सुबुंफोरजों सावरायलायनायनि उनाव बे एनकाउन्टारखौ नंखाय होननानै मिथिनो हादों आरो बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे लाइजाम लिरहरगोन आरो नायबिजिरनाया जाहाथे उदां एबा इन्डिपेन्डेन्ट आरो इम्पार्शियेल जायो बेनि सायावबो दाबि खालामगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।